जों दिनै हरमा फिल्म गाहायसे दिनै दाउखौ जतन जेखेहा प्राय दीर्घदिन धरे बुनि याथि जाया गारि एक्सिडेन्ट बुनि याथि सासागै बासानियाव तुनायना जों फायै नाय खबर लाफिथिगे नायलेफिमनि बेसिमबो जेतु इउटन एसिनबो आंखौ फैसा खुरै फाना जों जे फारिसो 50 टाका 10 टाका 20 टाका हेफानो जों खसागै 1000 टाका जोंनो फाइजबा फैका गेट गथबारबो जों हे फाइजा फाइने लेफिजा एबो जों ओमफ्राय 200 बारनि हेफा जों 1310 टाका टिका लांबाय जोबनो जा फारिसो नोंफ्राय नों बुइदर फारोंदि इनके नों बिथिवाथिर हस्पिटाल बा थांगे माने थिरपा पाइरदि हिङे तिनिबो जों जे सिनि फारिमनि जों YTF नि उङै सामनौ 50 नि YTF नि उङै जों जे फारिसो 1000 टाका फैका आनि मुंखेंखा साइन्स त्रिपुरा ब्लक कमिटि नि मेम्बार इनके सिनलगे फेस फैजाक सिनि YTF नि ब्लक कमिटि नि मेम्बार इनके सिनि सेक्टर कमिटि नि प्रेसिडेंट ऑफ प्राइमरी नि सेक्रेटारि सिनताव YTF नि सिंगाव जतन फायारस फैजा हामबाय सिनि मीडिया पर्सन